हेल' एभ्रिवान मारै दं बयबो मोजाङै दंना ओमफ्राय नै बारु जाथारबायहाय अखाजोंनो नै नायदो नायदो बेग बालायलायनानै खानाय खाबाय थिथि खालायलायनानै अबाय थांखो फैद' अखा हागासिनो लोगोफोर बारु मोनथारबायलै एकदम जिजों माजों उन्दै थाफ्राय जारला जाथारना जोंहा माला नागारबावो मैगंफ्रानो नै जेबो जायासै अखानि थाखायनो खस्थ'ल' गायबाय खस्थ'ल' खामला होबाय जेबो जायासै नै रज'जोब्बायमोन बे गाज्रि जाफिनजोबसिगोन आरो नायलाय जोगोनारा फिथाइ दंमोन ना ओमफ्राय सेवलाजोब्बायसो हायाव माबानाय ना सासेया गय बिगुर माबा होदोंमोन होनबाबो गैला जानाय नंला दाबोथ' थाइफ्रिलागासिनोसो ओमफ्राय खामसालिनि अबस्थाया जियाबो सुवाबाबो जाया सुबाबो जारला उन्दै थाबाथाय जारला जायोना अखा हाबा सुवाबाथ' जाखाया नालाय दाबो थाइफ्रिगासिनो नै अखायानो मा सिराब अखा हानो हाखोथाय गोदाव सोराव जालाजोबनाय मोनथारबाय नायलाय मोदोमफुला मोनजोब्बाय बिफाङावनो जानाया जाखाया आंथ' जाखाया मोदोमफुल गोमोनखौ बांद्राय गोमोनद्रायखौ जानो बायो आं बिफाङावनो मोनजोब्बाय थाइथाम थाइब्रै दंमोन ओमफ्राय जोगोनार फिथाइखौ देखायनो र' नायलाय बेसाराफोर बिसिबां मोजां थायदोंमोन नै सेवलाजोब्बायबो अबेबा अबेबा दं बे अखा हाबाय थाबाथ' सेवजोबगोनानो नै आयौ ह' आयौ आहासो गाज्लिनगुलायबाय नैलाय माबायदि गाज्लिनदों एसे मोजां थायबायमोन सेस नांगौ अखाखौबो ओमफ्राय नांनायनि बाराबाथाय एसे बारा जायोना बानो ओंखारो एफा हाबाय दाथ' जि गोबाव जाबाय 1 मान्थआनो जाबाय खोमाना बांद्राय हायाबाबो एसे दाबो नै थाइफ्रिगासिनो लेथ्रा मोनलाजोबो स्रां मोना आरोना अखा हाबाथाय ओमफ्राय मा ब्लग लाबोनो मा मानो जालाबायनानै दं आं बिदि अखायाव जेरावबो थांनायबो जाला माबो जाला थांनाय जानायथ' नङा न'आवनो मा खालामनो जालाबायो मामियाबो हनै बाहेरायाव गेलेहैनो मोनाबाथाय न'आव थाबाय थानो बानोसै सेन्देल गानदों मा सेन्देल अबेहाय थांनांगौ अखायावलाय सेन्देल गाननानै गाखोहै थां नैलाय बेयावसो दं हामा जोंहा हनै माबा देनो नागिरदों माया गुसु नामा एमाव देनो नागिरदों मालाय देनाय नायनो नागिरदों दिनैसो फार्स्ट नै माइरं होबायना हो माइरं एंखुर ओमफ्राय जोंनाथ' नैबेखौ लोखोना बिबार होनो ओमफ्राय लोखोना औ नै बिसिना माबासो होनोहाय चिराङाव माखोना ना मामोनलाय मोखोना मानि माखोन जाखो जोंना लोखोनासो होनो लोखोना नै ओमफ्राय पार्टनारा मामि ओमफ्राय मा होबावगोन बेसो मोननैल' ओमफ्राय माजों सानो नायनि फै आबै देनायखौ नायगोन दे गोदो आयानो बिदिनो होनानै देखायनो सोलोंदों ओमफ्राय जोंहा मामि जादों ने नेदों नामा नायदों नेदों जोंहा बेखौनो नायदों बारासो हाफिनदों मा जानांगौहाय बिदिजों मा जानांगौहाय बिदिजोंलाय बिदिफ्रालाय फैखांबाय नालायनांगौ आरोना दै होनाय नाजानांगौ नाजानांगौ मारैबा ओंखाम जानोसै मामिया उन्दुबाय ओंखाम जानोसै जोंहा टाइमा बारगुलायबाय र' देखायनो आं मा संगासिनो बियो नाफामासो संनो लादोंमोन बेसारा संफिननांगौ नाफाम बर'नि जि आइ टेग मोननाय नामा नाफाम गोथाव जाखायो नालाय
ओमफ्राय नै बाहाय थालिर भाजा फुरनोसै थाब थाब ओमफ्राय नैबाहाय दिनैहाय माबाहाय जेबो माबा गैया आलु ओमफ्राय जोगोलावरि जि गोबाव सानदों जाग्रोनोसै खुरग्रोनोसै थाब थाब दानो सिखारगोन नामा मामिया होमबालाय जाखांजोबबावबायसो जों ओंखाम जागौमानियानो हागौबावबाय सिखारलायबाय नै सिखारनानै थांथ'वानो ए गस्ला बोखा जों थानायबाय थांथ'वानो मालाय जाग्रा जाग्रोयो थाथ'फै आं जाग्रा बानायखादोंना र' आं लायनि जाग्रा बानायदों बेनो सिखारनानै आरायथाल' जादोंना टाइमा ओमफ्राय दहाय थाब जादोंना ओंखामा ओंखायनो माबा बानायदों आङो सेवाइ गाइखेरजोंहाय सेवाइ बानायगासिनो आं ब्लगा दासो स्टार्ट खालामफिनबाय मानोना दहायहाय एसे जानानै मामि उन्दुबाय ओंखाम जाखां एरिखां जोंबो दसे रेस्ट लाजोब्बाय मामि सिखारनाय लोगो लोगो सिखारफिननांबाय गाइखेरनि सेवाइ बानायदों आं देरबाय थानांगौहाय माबानो नागिरो सिथाबनो नागिरो फुङाव होयो मालाबा फुङावबो बेलासियावबो होयो आरो आं मालाबा ओमफ्राय बांसिन खेमसेल होनाय जायो फुङाव होयो आङो ब्रेकफास्ट जानायावहाय ओमफ्रायहाय फिथाइ एरिबो जायोना बियो ओमफ्राय दिनैहाय ओंखामा एसे थाब जानाय जादोंना ओंखायनो दिनै होफिनसै आं बेखौ बेलासियावहाय रेडि जाबाय मामिना होग्रोनोसै आं बेनोबो जाहोग्रोनोसै ओमफ्राय नुबाय दा सासेया मालाबाय माबा पपकर्न एवनानै लाबोबाय आंहा दा एवनानैसो नुवाखै बिहाबो आंहा दा भिडिअ खालामनोसो साननानै दोनलायबाय दसेनो मालाबा एवनो लाबोबाय दा नुवाखै दा सासेया ओमफ्राय जानाया जुदाखौ जानो लुबैनोसैलायना देबा माबा नुबाय जानोबा बाबा लोगो बिमा बिफालायनो बिफा फिसा ना जों मामि ना हर मा आंनोसो मामिनो होयो सोद मामिनो होयो होआ ना होयोना होआ होआ गाज्रिया हर हैसो होयोना माना थेंक इउ मामि थेंक इउ वाव ओमफ्राय नै लोगोफोर जोंनाव खामानियानो जोबा दे मा जाहैथाय नै बाबाया माबा सबाइ गोरान जानो लुबैयो होननानै एवहोलायबाय नै माने जुखाम एवनो थिनदोंमोननो ओमफ्राय माया जुखामखौ जानो बायो एवनो बादां होननानै सबाइ गोरान एवलाबायबाय नालाय बिदिनो सानसे जायो जोंना जानाय लोंनायजोंनो देखायजोबनोथ' हाखाया नालाय सानसेखौ नङाबाथ' बेसेबा गोलाव जागोन भिडिअआ बेयावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर दिनैनि ब्लगखौहाय बेखौनो नायदो आरो अखा बोथोराव मा मा खालामो मा मायो सानसे नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दोनथ'नोसै आं बाहायनो दिनैनि भिडिअखौ बाय बाय